नोंथांमोननो प्रमिस होनाया बेनो इसोर सोरजिनाय संसाराव नोंसोर गोलाव सम खामिनो खाबु मोनगोन बे इसोरनि प्रमिस जायखौ आफा इसोरा प्रमिस खालामबाय बियो बेखौहाय माब्लाबाबो मावफुङालासिनो थाया नाथाय जोङो बिनि जेरैखि मावफुंसारनाय बे मावफुंसारनायखौ जोङो मोननो लुबैदोंब्ला जेरै बुंदों सल'मना बुंदों ओ बिसा हौवा गोसो होनानै खोनासंदो जाय गोसोखौ दिनै आफा इसोरा जोंनो होबाय बे गोसोखौ जोङो मा प्रभुनियाव जोङो दोननानै मोजां बाथ्रा बुंनायखौ जों खोनासंनांगोन जोङो लानांगोन आरो मा होननानै बुंदों आंनि लामा दिन्थिनाय बादि नोंसोर खालामदो दिनै आं बेखौ बुंनो हास्थायदों अनजाग्राफोर साबेसे जोंनि लाइमोनफ्रा दिनै गाव गावनि नखरनि बिमा बिफाजों खाथि सोमोन्दो दङ साबेसे लाइमोनफ्रा दिनै गाव गावनि बिमा बिफानि बुंनाय बोसोनखौ मानिनानै सोलिनो हादों गावनि गोसोआव दोननो हादों पालन खालामनो हादों आं दिनै बुंदों 100 60% हादों 40% जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफ्रा दिनै जोंनि बिमा बिफानि बुंनायखौ मानिनो हायाखै ब्रेकआप खालामदों गावस्रा होदों जफु होदों जायनि थाखाय गोबां जोंनि जोहोलाव सिख्लाफ्रा गेजेर ससेयावनो जिउ गोमानो गोनां जादों खारना बेनो जोङो बिमा बिफानि बुंनायखौ गोसो होनानै खोनासङाखै जोङो लायाखै जों मानिनो हायाखै अख्रा गोसोखौ लानानै जों थाबायदों जोंनि हास्थायनाय बायदि जों मावदों जोंनि लुबैनाय बायदि जोङो खालामदों जायनि थाखाय जों इसोरनिफ्राय जोङो बोराब जानायखौ जों मोनदों बेनि थाखायनो आं बुंदों अनजाग्रा लाइमोनफोर जोंनि जेरैबायदि टिमा जोंनो फोरोंदों जोङो गोसो होनानै खोनासंनायजों लोगोसे जोङो बिनि बुंनाय बायदि मावनो हाथारनांगोन अब्लासो आफा इसोरनि बोरखौ मोनगोन आफा इसोरा जोंनो बोर लाबोगोन बोसोन बिजाबनि 6:21 बेबायदि बुंदों बिमा बिफानि फोरोंनायखौ गोसोआव लाखिदो लादो मानिदो गियानि सल'मना बेखौ बुंदों गियानि सल'मना बेखौनो फोरोंदों आरो दिनै जोङो सोमोन्दो लाखिनाया नोंनि नखरनि मानसिफोरजोंल' नङा नोंनि खाथिनि पारा पुरुषिजों नोङो खाथि सोमोन्दो लाखिनांगोन नोङो जुदि खाथिनि मानसिफोरजों खाथि सोमोन्दो लाखिनांगौब्ला नोंनि गोसोआ थिग जानांगोन अके जानांगोन जेब्लासिमनाखि नोङो नोंनि गोसोखौ गुरै थिग खालामनानै नोङो लाखिनो हानाय नङा नोङो नोंनि उसुंसेनि मानसिजों नों खाथि सोमोन्दो लाखिनो हानाय नङा समाजनि मानसिफोरजों नों खाथि सोमोन्दो लाखिनो हानाय नङा नोंनि मोजां लोगोफोरजों नोङो खाथि सोमोन्दो नों लाखिनो हानाय नङा बाइबेलनि बोसोना जोंनो खोन्थादों मथिनि 22:39 बुंदों नोङो नोंनि खाथिनि मानसिफोरखौ गावखौ बादि अनदों जुदि नोङो अनोब्ला नोंनि गोसोआ अके जानांगोन थिग जानांगोन नोंनि गोसोआ गुरै गोसोब्लासो नोङो गुबुनखौ अननो हागोन नो डाउट लाइमोनफ्रा गोसो गोराब्लाबो गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ अननो हागौ आं बेखौ एकदम गनायो आं मानियो गोरा गोसोब्लाबो गावनि जागोन बिसिखौ मा बुंगोन नै आं इदिनो खालामदों मोजाङैनो दङ गुरै खिन्थु बेबायदि बुंनाय बायदि नङा खिन्थु गावनि बिसि जागोनजों मोजां मोनजानो बिसाय जागोनजों मोजां मोनजानो थाखाय गावनि गोसोखौ गुरै नम्रता दिन्थिफ्लानाय बेबादि नङा जुदि नोंथांमोना बे स्टेपै नोंसोर थाङोब्ला आवगायोब्ला नोंसोरनि जेनाखि रिलेशनशिप बे रिलेशनशिपआ लं लास्टिं जानाय नङा it will not go long बे गोलाव थांनाय नङा बिनि थाखायनो गोसोखां लाइमोनफोर नोङो माबायदि नोंनि खाथिनि मानसिफोरजों नोंनि नखरनि मानसिफोरजों नोङो सोमोन्दो लाखिगोन थारैनो नोंनि गोसोआ थिग दंना
थारैनो नोङो थिगैनो नोङो सोमोन्दो लाखिनो हादोंना नोङो साननो हानांगोन नोङो साननांगोन जेब्ला जोङो लिबि बिजाबनि 19 32 जोङो नायो बेयाव जोङो बेबायदि बुंनायखौ जोङो मोननो हायो बेयाव बुंदों बोराय बुरैखौ नोंसोरो मान होदो गावखौ अनदो आरो प्रभुनि बोसोन बादि मानि जोंनि जेनाखि गिदिरसिन मानसिफोर गागिफोर जोङो बिसोर मान होनो रोंनांगोन जेब्ला नोंनि गोसोआ थिग थागोन अब्लासो नोङो मान होनो रोंगोन आं मोनसे बाथ्राखौ आं गोसोखांदों सासे जोहोलावआ सिगारेट जा मोजां सोबदों आरोखि आंबो बे लामाथिं थांबाय थादों बे नुसनाखै साइडआव थानानै जा इन्ट्रेस्टिं सोबदों आंबो आवगोलाव सिगारेट सोबोमोन सिगारेट सोबब्ला मानोबा गावखौनो दुगा मोनलायलायो आरोखि बिराद दुगा बोफ्लाङो गेटगानैनो लाफ्लाङो आरोखि ओमफ्राय दानिया मा आं जेब्ला एसे खाथि थांबाय बे आंखौ हरखाब नुबाय दानिया बे मा खालामबाय नुबाय नालाय गारनो हाला बे ओरै लाबाय उनाथिं ओरै लाबाय आंथ' थाल मोनबाय बेथ' सिगारेट सोबदों आं नुहुरखाथारबाय ओमफ्राय बे सासु मासु जाबाय आङो लासै थाबायलांबाय थाबाय बिनि खाथि खाथिनो एरायनोबो हालाया दानिया मा जाबाय बे सिगारेटआ गोमोराखै खामलांबाय थादों जेब्ला खामथाबैया आखायाव जेम खालामबाय आइदि होनना जाल्ला गोलैबाय अब्ला आंबाय मा जाखो सिगारेटआ खामदों नों सिगारेट सोबो नामा औ सोबनाङालै नोंगौ बियो आंखौ नुनानै आंखौ मान होनो सेस्था खालामदों अके बाइबेलनि बोसोनाबो बुंदों नोंनि देरसिन मानसिखौ नोङो मान होनो नांगौ गिदिरसिनफोरखौ नोङो मान हो सन्मान हो थिग दं बिनि गोसोआ बेखायनो बे मान होनो हास्थायदों नाथाय बिनि आखलाथ' थिग जायाखिसैना जेनोखि मावनाय बेथ' बे थिग जाबायना बेखौसो बिनि गेजेरजों आं दिनै बुंनो सानदों लाइमोनफोर नोंसोरो नोंसिनि गोसोखौ दिनैनो दानो नोंसोर थिग खालाम आरो नोंसोरो नोंसिनि नखरनि मानसिफोरजों खाथि सोमोन्दो जेब्लायबो लाखिनो थाखाय सेस्था खालामनो नांथारगोन मानोना बाइबेलाव जोङो नायोब्ला जोङो नुनो मोनो हुदा बिजाबनि 5:33 बुंदों हुदा बिजाबनि 5:33 सिरियाव बेबायदि बुंदों बिनि हुकुमफोरखौ फालिदो अब्ला शान्ति जागोन आरो हादराव गोबाव जोरगोन जेब्ला नोङो गावखौ गुरै नम्रता खालामनानै इसोरनि बे हुकुमफोरखौ नोंनि बे गोसो सिङाव दोनगोन नोंनि बे गोसोआ इसोरनि रावखौ खोनासंनो गोसोआव दोननो हामलायगोन गुरै नम्र खालामगोन अब्ला नोंनि जिउआव शान्ति फैगोन नोंनि नखराव शान्ति फैगोन नोंनि हादराव शान्ति फैगोन आफा इसोरा बेखौ बुंदों जुदि नोंथाङा नोंथांनि नखरावहाय शान्ति क्रिएट खालामनांगौब्ला नोंनि गोसोखौ नोङो सोलायनांगोन नोंनि गोसोखौ नोङो थिग खालामनांगोन बिमा बिफानि बुंनायखौ नोङो खोनासंनांगोन आरो बिमा बिफाजों नों खाथि सोमोन्दो लाखिनांगोन अब्लासो नोंनि नखराव शान्तिया फैगोन जेब्लासिमनाखि नोङो नोंनि नखरनि मानसिजों नोंनि गोसोआ थिग थानाय नङा बिमा बिफायानो जाया मानो बिसाफ्रानो जाया मानो जुदि गोसोआ नखराव थिग थायाब्ला बे नखरा शान्तिजों बुंफबनाय नङा बे नखरा अशान्ति जागोन बे नखरा जोबस्रांलांगोन बिनि थाखायनो जों इसोरनि बोरखौ मोननो खाथि जोङो बयजोंबो सोमोन्दो लाखिनो इसोरजों जोङो खाथि सोमोन्दो लाखिनो थाखाय जोङो जोंनि गोसोखौ जोङो मा थि खालामनांगोन मानोना आफा इसोरा जों साफ्रोमजोंबो खाथि सोमोन्दो लाखिनो बियो जेब्लायबो बियो हास्थायो
जेब्लायबो बियो हास्थायो जेब्ला बियो आदमखौ दादोंमोन गावनि महराव दादों जागायजेननायनि 1नि 26 आव बुंदों गावनि गोथां हांखौ सुनानै गोथां खालामदों अननायजों साबसिन बागान जायखौ इडेन होननानै मुं दोनदों बे बागानावहाय बे आदमखौ दोननाय जादों जेराव गाबनाय गैयामोन जेराव जेरैबो जिंगासिनाय गैयामोन बेबायदि मोनसे जायगायाव दोननानै आफा इसोरा बे गाव दानाय आदमजों जेब्लायबो खाथि सोमोन्दो लाखिफ्लायबाय थायोमोन माब्ला बे सोमोन्दोआ बाया जेब्ला आदमना बा हवाया सैताननि फान्दायनायाव फाबाव गोग्लैयो जोङो जागायजेननायनि 3 अध्याय 1 निफ्राय जोङो नायोब्ला नुनो मोनो जेब्ला आदमना फाबाव गोग्लैयो अब्लासो इसोरजों सोमोन्दोआ बायफ्रुदों अब्लासो आदमा मोनदांदों बिनि गोसोआ जेब्ला इसोरनिफ्राय गोजानाव थाबाय गोजान जाबाय सोमोन्दो गैलिया बे समावसो मोनदांबाय आं पाप खालामबाय बिनि गोसोआ बायफ्रुलांदों इसोरनिफ्राय गोजानाव बियो थाखुमानो नागिरदों बे समावबो आफा इसोरा गाव दानाय आदमखौ अनोखाय बियो सेथि खेबनि थाखाय मा मिशनारि खामानि मावदों आदमखौ नागिरबादों आदम नोङो बहा दं बे समाव आदमा बुंनो गोनां जादों बियो गिनाय गोसोखौ लानानै पाप मावनाय गोसोखौ लानानै थाखुमानो सेस्था खालामदोंमोन बे समाव बुंबाय प्रभु आं बेयाव दङ आं पाप खालामबाय जेखौ नोङो बादा होदोंमोन जेखौ नोङो मावनो बिथोन होआखैमोन जोङो बेखौ मावफ्लांबाय गिदिर दिनै गोबां लाइमोनफोर दङ जाय लाइमोनफ्रा दिनै बिमा बिफानि नोजोरनिफ्राय गोजानाव दं मानोना बिसोरनि गोसोआ बायफ्रुनानै दं गाज्रि मावनायनि गेजेरजों बायफ्रुनानै दं सोमोन्दो लाखिनो हायाखै बिमा बिफाजों सोमोन्दोआ बायफ्रुलांदों इसोरजों सोमोन्दोआ बायफ्रुलांदों बेनि थाखायनो आं बुंदों अनजाग्रा लाइमोनफोर दिनैनि दिना बे मोनाबिलिया नोंनि थाखाय मोजां खाबु मानोना इसोरनि गाहाम शास्त्रआ जोंनो खोन्थादों जायहा पाप मावगोन बे पापनि फिथाइखौ मोनगोन पापनि फिथाइखौ बियो मोनगोन बिनि थाखायनो आङो लाइमोनफोरखौ बुंनो हास्थायनाया बेनो जेब्ला जोङो बाइबेलावहाय जोङो नायो उपदेशगिरिनि 10 सिरियावहाय बेबादि बुंदों मा बुंदों नोङो दुखु दाख्लाम आरो गावखौ दासैहो मानोना लागारबो जोबलावै थाबाय थाया लाइमोन बैसोखौ जोङो अरायबोनि थाखाय आफा इसोरा हराखै बे बैसोआ मोनसे समाव फैगोन आरो बियो बारग'लांगोन बेखौ लानानै नोङो दुगा खालामनो नोङो दासान नोङो नोंनि गोसोखौ गोरा खालामनो दासान बिमा बिफाजों नोङो जेदि दाखालाम गेदेर मानसिफोरजों नोङो जेदि दाखालाम इसोरनि नोङो माब्लाबाबो बिरोधि दाजा नङाब्ला नोङो नोंनि मावनायनि बिथाइखौ मोनगोन बेनि थाखायनो आङो माबोरै जोङो खाथि सोमोन्दो लाखिनो हागोन आं बेखौ बुंनो हास्थायदों नोङो पाप मावोब्ला पापनि बिथाइखौ मोनगोन रमियानि 6:4 बुंदों पापनि बिथाइया थैनाय the wages of sin is death नाथाय इसोरनि ओरैनो होनाया अरायबोनि थाखाय लागारबोनि थाखाय बे जोबनानै थाङा जायखौ आफा इसोरा जोंनो दान हरबाय बे जिसुनि दारै जोङो बासाय जानायखौ मोनबाय बे ओरैनो नङा इसोरा जोंनि थाखाय गिदिर खामानि मावनायखायसो जोङो मोननो हादों बिनि थाखायनो आं बुंदों बे बासाय जानायखौसो जोंनो नांगौ जिउनि बासाय जानायखौसो जोंनो नांगौ बिनिखायनो अनजाग्राफोर जोङो मा होननानै बुंदों संसारनि बे गाज्रि रंजानायखौ जोङो होसोआलासेनो
बे संसारनि गाज्रि रंजानायाव जों गोदोनानै जोङो थायालासेनो जोङो बे संसारनिफ्राय जोङो थखौ जोङो जानो जोङो मा मोनसे नंगुबै जोङो रंजानायखौ जोङो नागिरनि जाय रंजानाया जिसु ख्रिस्टनियाव दङ आफा इसोरनियाव दङ बे रंजानायखौ जोङो मोननो जोङो हामबायनि माबोरै मोनगोन जेब्ला नोङो नोंनि गोसोखौ प्रभुनो होगोन नोङो प्रभुजों खाथि सोमोन्दो लाखिगोन अब्लासो नोङो बेखौहाय मोननो हागोन अब्ला नोंनि बे गाज्रि सर'खौ नोङो माबोरै नोङो नागारनो हागोन नोंनियाव बे गाज्रि सर' दङ गाज्रि मावनाय आखुथायफोर दङ नोंनि गोसोआ दि गोरा नोङो फुरैनो हायाखै नोङो बेखौ माबोरै नोङो फोसाबनो हागोन इसोरनि गाहाम शास्त्रआ जोंनो खोन्थादों जेब्ला जोङो साम्स 199आव जोङो नायो गितफोरनि 119नि 9आव जोङो नायोब्ला नुनो मोनगोन जोलावफ्रा गावनि सलांखौ माबोरै फोसाबनो इसोरनि गाहाम बाथ्रा बादि साबधान जाब्लासो जाय लाइमोनफ्रा इसोरनि बे गाहाम बाथ्रा बादि साबधान जागोन बे लाइमोनफ्रासो फोसाबजानायखौ मोननो हागोन नोंनि आखल आखु गोसो सिंनि सानख'नाय गाज्रि गोसो बे गाज्रि गोसोआ इसोरनि रावनि गेजेरजों फोसाबजागोन इसोरनि रावा नोंखौ फोसाबनो थांखिदों जुदि नोङो नोंनि गोसोखौ गुरै नम्रता खालामोब्ला बे गोथां इसोरा नोंखौ फोसाबगोन नोंनि जिबनखौ प्रभुनो होयोब्ला प्रभुआ नोंखौ आजावनानै लागोन नोंनि सोमोन्दोआ जेरै दा बायफ्रुनानै दं बे सोमोन्दोआ खाथि जाफिनगोन जेब्ला खाथि जागोन अब्ला नों सान्ति आरो गोजोननायखौ नोङो मोननो हागोन बेनिखायनो आं बुंनो सानदों अनजाग्रा लाइमोनफोर ख्रिस्टियान लाइमोन जानायानो बयनिख्रुइ देरसिन नङा नोङो दुग्गानानै नोङो लानो हाया आं सासे ख्रिस्टियान लाइमोन होननानै मानोना इसोरनि गाहाम शास्त्रआ जोंनो खोन्थादों जेब्ला जोङो मथिनि माथाइनि 7:21 सिरियाव जोङो नायो बेयाव बुंदों आंखौ अपुर्ब होनग्रा साफ्रोमबादि सोरगो रायजोआव थांनो मोनगोन बे नङा नोंगौ नोङो बे इउथ केम्पआव थाफैदों जिरायनानै दङ अपुर्ब नों गाबज्रिदों नाथाय नोंनि गोसोआ इसोरजों अके नङा नोङो नोंनि गोसोखौ गुरा खालामनानै दङ गुरै खालामनानै लानो हायाखै हाजारखि नोङो प्रभुनि नाम लाया मानो सोरगोखौ नों मोननो हानाय नङा बेनि थाखायनो लाइमोनफोर गावखौ देरगानानै दाला नोङो माब्लाबाबो गावखौ दुग्गां दाखालाम आं ख्रिस्टियान लाइमोन आं ख्रिस्टियान न'खराव जोनोम जादों होननानै नोङो गावखौ दुग्गांनानै दाला नोंनि गोसोखौ नों गुरै खालाम प्रभुनो गावनि गोसोखौ नों गथा प्रभुनो गावनि गोसोखौ गथा आरो ख्रिस्टियान लाइमोनफ्रा इसोरनि गाहाम शास्त्रआ बुंदों नोंनि लाइमोन बैसोनि लुबैनाय बे गाज्रि लुबैनायनिफ्राय नोङो खारदो आरो नोङो मोजांखौ मावदो जेब्ला जोङो 2 तिमथिनि 2:22 जोङो नायो अब्ला जोङो बेयावहाय जोङो मोननो हायो जोब्लाव तिमथिखौ बुंदों होनहरजानाय पौलआ बेखौनो बुंदों हे तिमथि नोंनि सेंग्रानि गाज्रि लुबैनायनिफ्राय नोङो गोजानाव था बेनिफ्राय नोङो खार गाहामखौ माव लाइमोनफोरनाव गोबां लुबैनाय सासे मानसिया बुंदों इज इट लुबैनाया पाप no लुबैनाया पाप नङा आं लेक्चारार जानो लुबैदों अके गुड जों लुबैनांगौ आं प्रफेसर अफिसार आङो बेबायदिनो गुबुन गुबुन थाखोनि दैदेनगिरि जानो लुबैदों अके गुड मोजां नाथाय आं माखौ बुंदों बिनि अनगायै बे मोजां लुबैनाया पाप नङा